Hai लोगोफोर गुड मर्निं दिनै सान्दुङा ओरैबायदि जाबोदो मोदानसोदो माने दादा दिनैसो सान्दुंनि महर दिनैसो बिहाबो गेलेनो मोजां हान्थि नामा सान्दुङाव आफा गेलेदोसै आरो Ay, kesian. Ay, leki. Ay, ini apa. Biar hendak di sana deh. Biar hendak di mana deh. Full kah? Macam mai kau sah. Sao nữa ngang, basin nữa ngang. Mairong gaya guys, ikut jauhan saya apa? Upay gaya ikut jauhan saya apa? Kamu ya. Songraya. Ang Mairong jauhan lager sih. Ningkang menang di video ko na ada. Terus lain dari moza mo ningkang menang di video ko. Like, comment, share kalna haban sabay nama. Mato moslas dong. Barnanay Mairong jauhan sejung habya. Sendal labai. Này Mairong jauh bài cho mà. Mai ông mình trái con chừng. Đạp là dai rồi đâu chạy đạp mà ba. Cút cái nữa hot thật sao? Mairong lagi moजां kak. Gidit. Ada. Kau Mairong siapa kan? Aduh bay. Ôi. Cái tay Mairong rau khẳng đấy. Này em ăn một thật lem bay. Kursiबो dं खोमा ना नै गोथां नुनाया मटर जायो ओमफ्राय नै इयो गरसि आरो गरसिया नै इदि जाखायो ओमफ्राय दा मटरा नै इदि ओइ नै अनसाया गेलेगासिनो अनसाय गनखौ माबा बोबाय दं आखिगासिनो दङ जि साफा खानाय मटराबो थास' बिथुरियाव होनो नाबो होफागोन थास' बिथुरि ना मटर जायांदों गोथाव मैगि जालायबाय एबार वाव गथाबो जालायदो नामा गथ'सो उदोंमोन आं मोनजाजोब्बाय गिदिराना होमबाना 10 takani nis खालामलायदो yang ni मैगि जाबाय जा ओंखाम खोन्थानायनि जाखांबाय नै जोंना दल थालाय मा लाय जोंहानि साना सान्दुं सालायखौ बायदि खालामबाय थायो इयो हाथाया गथ'रानो आयो सिना गोजांदों खिखोन दावदिखोन ran krim penbay krim pun jatara ya krim ini
दाख्लैबा माथो गाबदो दाख्लैबा माथो गाबदो खेबो नालाय जे सुइटानखौ हाय आबैयाबो आंखौ खेबो होनना खोन्थालायथारो खेबखायोबा नोङो र' क्रिमखौसो नांगौ आरैनो गोजान अनसाय गथ'खौनो गस्ला गानबाय जि मोजांखा गथ'आनो दद्र बिमाजों गैयाबाबो जोंजोंबो थायो आरो जायखिजाया जानला मेरला सबजोंबो थाजोबो जोंहानि सना मानसियानो गाबखायाबोयो आरो अबावबा नांबा गाबा मिनिदो आयु गलांबाय लोगोफोर आङो जोंहा आब'मोनाव दंफैयो आरोना जोंहानाव आलासि फैदों ओमफ्रायो इसानाव साहा लोंनो फैदों नालाय आलासिफोरा बिसोर फैफाबाय आरो साहा लोंनो होननानै आयै मा मोनाखै सेख'लायसिगोन दे एबारो ओइ नैहाबो मेथाइ बरबायहाय मेमब्रां हा दे हा आयु मा जाखोलाय थां मोनसे लायना फैनो मोनसे लायना फैनो आलासिफोरजों साहा लोङैफोरा सेस माया जाना हांसारबाय सिगां नांदोंलै जों हरजों थारबोनाय बेंगल बे आंखौ भिडिअ ला हमफै होनबाय सेस बारा दाउआ जाजोब्बाय